खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा देबोरगाव बियाबनि सासे एमसिएलएसो। बे खोथाखौ बुंदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। सासे एमसिएलएआ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुङा बुंनाया बेयाव जेबो गोहोम गोग्लैया। जोंनि इउपिपिएल दोलोनि गाहाय आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो सासे एमसिएलए। एमसिएलए जानायनि उनावसो सीएम बिबानखौ मोननो हायो। सासे बिटिआरनि एमसिएलए एबा सीएमआ बुंनाय बुङैखौ लानानै भारत सोरखारा बिटिआरनि दफाफोरखौ मावफुङैया बेयो जेबो खोथा नङा। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सोरखारा दायो भारत सोरखारखौ पार्लियामेन्टआव थांखिनानै बुंनो हानाय रावबो गोहो गैया एबा एमपि गैया। जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्रायसो रायजो सभा आरो लक सभायाव सानै एमपि दङ। इउपिपिएल दोलोखौ बिसायख'थियाव जेनबाय होननानै बिथांमोना बेफोरबादि बायदि आरजाथावै बाथ्राफोरखौ बुंबाय थादों होननानै गोख्रों रावजों बुंथियो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। आसामनि मुंदांखा सिफुंनि देंखो बोगिरि दीपक शर्मानि गोथै देहाखौ मैया आसामाव लाबोबाय। चेन्नाइनिफ्राय बिरखंजों आसामसिम लाबोनाय जायो दीपक शर्मानि जिउ गैयै देहाखौ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला सिफुंनि देंखो बोगिरि दीपक शर्मानि गोथै देहाखौ मैया मोनाबिलि समाव नवग्रह गोथैसालियाव सावनाय जायो। मख'नो गोनांदि दीपक शर्माया थांनाय समबाराव फुंनि 6:50 रिंगायाव चेन्नाइनि गंसे देहा फाहामसालियाव जोबथा हां बोदोंमोन। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बिखायाव सोमजिनाय गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो देहा फाहामसालियावनो रुंसारि जायो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरि मेल बानजायदों। बे मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि फैगौ 10 नबेम्बराव सिसिटुवानि गेजेरजों मोनसे गेदेर सुबुंगौमा लानो थाखाय थियारि जादों। जाय सुबुंगौमायाव खमैबो 1 लाखसो सुबुंफोरनि बाहागो लानायाव बे सुबुंगौमाया जानो थांगासिनो दङ। बे सुबुंगौमानि गुबै थांखियानो जादों आथिखालाव आसाम सोरखार आरो भारत सोरखारा जथायै आसामनि मोनद' हारिफोरनो गोदानै एसटि थिसननायनि थाखाय होबथानाय आरो जायखिजाया जाहोनाव थाखानाय एसटिफ्रा बे गोदानै एसटि थिसननायनि थाखाय जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाया बेखौ लानानै बे सुबुंगौमाखौ लानाय जादों। बेखायनो एबसुआ अल आसाम ट्राइबेल संघ, मिरु आफाद, जिल्ला आफाद, साब डिभिजन, बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरखौबो खावलायदों जाहाथे बे सुबुंगौमायाव बयबो बाहागो लायो आरो बेनि थाखाय गासै बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरजोंबो जयै सावरायलायनाय जादों। बेखायनो एबसुआ आसामनाङै गासै बर' सुबुंफोरखौबो बे 1 लाखसो सुबुंगौमा लानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। बिटिसिआव बिटिआरआव जुदि मोनद' हारिया गोदानै एसटि मोनोब्ला जोंनि भिसिडिसिनिफ्राय लानानै मोन 40था समष्टि, मोनद' एसेम्ब्लिनि एसटि समष्टि आरो गोबां बिथिङाव गासैबो खहा जागोन। जोंहा हारिनि सायाव जेबो गाज्रि मोननाय गैया। जायफोरा एसटि दाबिदों बिथांमोनाबो गोरोन्थि साननो नाङा। जोंनि गुबै थांखियानो जादों मोनद' हारिखौ थाखानाय जा एसटि स्टेटास बे स्टेटासजों समान जानायखौ जों माब्लाबाबो लुबैया आरो बिथांमोननो जों गोदानै एसटि थिसननायखौ जों आबुङै नेवसियो आरो जायखिजाया जाहोनाव जाहाथे बिथांमोननो एसटि होआ बेखौ जों लुबैयो होननानै बुंथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। छत्तीसगढ़नि बिलासपुर स्टेशननि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव रेल जाब्रबथाय सोमजियो जेराव बे गिख्रंथाव जाब्रबथायजों गासै 6 सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे पेसेन्जार रेलगारिया मालगारिजों सौग्रावनानै बे गिख्रंथाव जाथाया जादों होननानै खौरां मोननाय जादों। बशिष्ट पुलिस हान्जानि दैदेननायाव मोनानि समाव गोख्रों सिग्रोमनानै गुवाहाटी नोगोरमानि खानापारा कयनाधारानिफ्राय गासै 7 डकाइतफोरखौ खानो हादों। बे हमजानाय डकाइतनि हान्जाखौ आसामाव गोबां गाज्रि खामानि मावनायफ्राव सोमोन्दो दङ होननानै खौरां मोननाय जादों। खाजानाय डकाइतफोरखौ फारियै लखिमपुरनि सुरज आली, जाकिर हुसेन, महम्मद आली, नगावनि आबुल कासेम, आमिर हुसेन, सनितपुरनि आलालुद्दिन आरो आइनुल होननानै सिनायथिनो हादों। बिसोरनिफ्राय सिग्रोमनानै पुलिसआ खमैबो 95,000 नोगोद रां, 2 लावथि, 10 मबाइल फन आरो डकाइत खालामनायाव बाहायग्रा AA027901 नम्बरनि स्कर्पिय' गारिजों लोगोसे गुबुन गंसे साखा खबब्रै गारिखौबो हमनो हायो। पुलिसआ मिथिहोबावनाय बादिब्ला बे डकाइतफोरनि हेंथायै गोबां दाब दाब जायगायाव गोबां सुबुंफ्रा होनाय थानायाव गसर थिसननाय दङ। बे डकाइतनि हान्जाखौ दायो पुलिसआ हमनानै गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। अल राभा स्टुडेन्टस इउनियन, गार' स्टुडेन्टस इउनियन, बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन जों मिलायनानै दिनैहाय जाहाथे CIT-आवहाय जों दिनै सफैदों। जोंनि मेन CIT सफैनायनि जाहोना जाहैबाय जिहेतु जोंहा दिनै जयेन्टलि मोनसे मेम'रेन्डाम जों बानायदों जायखौ जोङो जोंनि CIT-नि समस्याफोरखौ लानानै जोंहा दिनै दिल्लीयावहाय जोंनि मिनिस्ट्रि अफ एडुकेसन गभर्नमेन्ट अफ इन्डिया मानगोनां
धर्मेन्द्र प्रधान बिथांनो जोङो दिनै दैथायहरनाय जादों। दा बेनि थ्रुयै जोंहा दिनै सिआइटिनि जि समयसा बे समयसाया गोबां समनिफ्रायनो जोंनि थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो जितु बिटिसि सिआइटिखौ जि डेभेलपमेन्ट जे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानांगौमोन, जि दिनै एकाडेमिक सेक्सनाव डेभेलपमेन्ट जानांगौमोन आरो माखासे डिपार्टमेन्ट्स लाबोबावनांगौमोन आरो बेनि गेजेरजों दि जोंहा सिआइटिआ मोनसे डिम इउनिभारसिटि जाबायमोन, जितु आपग्रेड जानांगौमोन, बे जिनिसा दिनै जानो थाङाखै। दा सिआइटिआव गोबां जेंना आरो जेंसिखौ दिनैहाय जों रिपर्टखौ मोनबाय थादों, जाय जोंहा दिनै बर्ड अफ गभर्नर्स जोंहा सिआइटिनि जोंनि चेयारमेन बिथाङाबो दिनै नागपुराव थायो। बिथाङा दिनै बोराय बैसो जाबाय, गोबाव समजों खेबसे फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा डिरेक्टर अफ सिआइटि बिथाङा दा एडिसनेल चार्ज हिसाबै दङ। दा बिथाङा NIT गुवाहाटीनिबो सासे डिरेक्टर, बेयावहाय एडिसनेल सिआइटिनि एडिसनेल चार्ज हिसाबै दायथ' लादों। खुनु बेयाव पार्मानेन्ट डिरेक्टरबो गैया आरो पार्मानेन्ट रेजिस्टारबो गैया, इनचार्ज रेजिस्टार हिसाबै दङ। दा गोबाव सम बिदिनो सिआइटिआ दिनै जालांबाय थादों आरो बेनि गेजेरावहाय दा सिआइटिनि गेजेराव माखासे जि मावनांगौ डेभेलपमेन्टनि जि प्रसेस जानांगौमोन बे जानो थाङाखै। दा बेवहाय जोंहा गोबां माखासे जेंना आरो जेंसिबो फैदों, माखासे ग्रुपिजमबो फैदों, जिहेतु जोंनि थागिबि जोंनि बेयाव साख्रि मावग्रा बिथांमोनखौ नासयनाय, बे बाहेरानिफ्राय फैनाय, बेफोरबादि गोबां जेंनायाबो जानो थांदों आरो बेवहाय जोंनि गेजेरावनो जोंनि मानसिखौ जे होखारनाय, जोंनि मानसिखौ माबानाय, बे जानानै फैबाय थादों। जिहेतु जोंहा जोंनि जे बिटिसिआ मोनसे बिटिसि एकर्डनि मोनसे फिथाइ आरो बे सिआइटिखौ जों गोबाव सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि जोहोलाव जोहोलावजोफ्रा बेसेन गोसा थैखौ बावसोमनानै बे सिआइटिखौ मोननाय जादों आरो बे सिआइटिआ जे 2003नि बिटिसि गोरोबथा मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि गेजेरजों बियो मोनसे दिनै मोगथां महर मोननो हादों।